थांनाय 9 तारिख सालमारिआव सिमना तकमाकारिनि TTADC जेनेरेल चंबारिनि लुकुकथम पान्डाव थांगै मालखुंबाय एक्सिडेन्टङै लांना आरिनाय ताखौ उपेन्द्र देबबर्मा बिनि 13 दिन खायनानि चुग्यां तंमा जराव थांगै मन्त्री बिस्वगत चुबाचु खायका amno karibo saka je nangsak binis bwsani bagwi tei bihingni bagwi nangmani rok sep sap rwjaknai hwnwi koktwma sai kabui phaikha tei a jorao malkhungbai accident sak dukhomanai tei khoroksa nukhungni borok thaijaknai borokno bo amhaikeno chubachu rwna hwnwi kokru bwkha thaijaknai Upendroni nok wngkha Simna Tokmakarikni Gairing Parao थानाय 9 तारिख अमासनि 9 तारिखआव चिनि बुबाग्राना हामजागै जों ताकला इलेक्शन खायलायगा आइ इलेक्शनाव चिनि कैसे केम्पेइनाव थांगै चिनि अ गाइरिं पारानि न बरम गोनां उपेन्द्र देबबर्मा गारि एक्सिडेन्टआव ब थैखा ओमफ्राय आबुनि परे चिनि बुबाग्राबो अ जागाव फाय बंनि फेमिलिनि बरक बाय मालाय थांखा ओमफ्राय जों बंनि फेमिलिनि लगियाव दङ जेहेतु चिनि तिप्रासानाव मोथांथानि बरक चिनि ताखौ उपेन्द्रनिबो बेलायखे चुबा मुं दङ ओमफ्राय बेलायखे दुख जनक घटना अ जे 9 तारिखआव थैमानि अब गारि एक्सिडेन्ट जों थैथाखा सनैखे बुजन गाबोन बागै बंनि फेमिलि बाय जों तेसे हायनो हायतिनि फाय मालाय फायखा जों चिनि तरफ फायते बरकनो बुजन खायदिनि जों बरकनोथ' जों गोथां दुइमालिया हायफाना जों बंनि फेमिलि लगी दङ बुजन खायद्रब जों बरकनो स्टेप बाय स्टेप खाय जों फ्राय 60,000 मत रां रेडि खायरिखा ओमफ्राय दाबो बुजननि परेबो जों बं लगी दंनाय बं फेमिलि लगियाव दंनाय बरकनो जों दाबो जेहेतु जों हापांगाव फायखा अबশ্যই 2022 रकना रनु खोना चिनि खरकसा ताखौ थैथामानि एक्सिडेन्ट नुयो जों दाबो बिनि फेमिलिनो अलरेडि एडिसि हयते जों बिनि बिहिगनो कैसे जब रिवि रिखा कम हायकेना जों आरो खरंनै थैखा कैसे अंकै सुमिता देखमु सालथुम कलनियाव सुमिता देव बंनि फेमिलि दङ जों अम हायकेना जों सुबानाय जेहेतु चिनि बुबाग्रा चिनि लगी दङ तै जों तिप्रासाद फाना मोथांनानै बागै हनि जों लामाव नखर जागबा जों तिप्रासाद फानि बागै जे सामुखायनाय बरनाव अबশ্যই लगी रिवि थानाय ओमफ्राय बिनि आत्ता गोसां तटक तंथं आबोथ जों सुरिवनो गाबोनि लगी लगी बंनि फेमिलिओ सिनि तिप्रामथानि सिमना ब्लक कमिटिनि जों अरनि लुको आदं अबশ্যই जेकुनु जराव बंनि हामिया जायनि जराव जों बंनि लगी दंनाय बिनि चिरायबो दङ र बंनि चिरायनि परिनानि व्यवस्था रबो जों अबশ্যই खालायनाय सार ओतै साक दुखमानाय रबो दङ अर ओतै साक दुखमानाय रबनो 10 दिनाव न आं थांगै आजराव जेदिनो एक्सिडेन्ट नंगौ आंथ आदिनो सामनो दंमानि महाराजनि लगियो हर 9:30 10टा दिगे थांगै आं सौगिया जत फेमिलि न जे एक्सिडेन्ट नंनाय फेमिलि न जों कुनु याक बुक जाखाया जों बंनो जत न आं बाय थां 10,000 के रिजार्व आफुर इलेक्शन नि जराव जों अको सातो गया दाबो इलेक्शन पाइखा इलेक्शन कोड अफ कन्डक्ट पाइखा आबन बागै बुवाग्राबो अर इलेक्शन नि टाइम में कुनु सालांलिया जों किन्तु बंनि फेमिलि न जों नायनाय बरनि फ्यूचर बंनि थिनांगौ बाहायके बंनि लगियाव दंनाय आबचिन बुवाग्राबो वान सुबजाक जोंबो वान सुबजाक सालदं कलमनि ओ थैथांजानाय नखंबो बरे दिन थाखाय भिजिट खालामनाय दिनि थाइङा बंनि अब किसा लेयरखौ बंनि बुजन किसा बंनि क्राइसिस रंनि दङ मिया उसुगां उसुं बर रहरै रां रहरके किन्तु आसुक बाय साफिसियेन्ट जा गाबोन बागै जों दिनि ते 35,000 मत रेडि खायरि फायखाता आरो बोरैनाय आरो सेम के नुनाय सो ये है कैरियर नॉर्थ ईस्ट वाओ लवली कैरिंग बार वाओ एंड आई गिफ्ट इट टू ऑल माय फ्रेंड्स और सबको बोलूंगा ये मेरा त्रिपुरा का परफ्यूम है कॉन्ट्रैक्ट सांगमा को दूंगा सुनील छेत्री को दूंगा सचिन तेंदुलकर इज अ गुड फ्रेंड उसको दूंगा बाईचुंग भुटिया को दूंगा पापन को दूंगा हम ऐसा करके देंगे और तब बोलेंगे देखो ये मेरा त्रिपुरा मेरे त्रिपुरा का एक यूथ ने बनाया है